हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल ओमफ्राय दिनै मोनाबाय मथा मथि ओमफ्राय आङो दिनै जानाय नङा नोंसिनो मोनसे जिनिस खालायनानै देखायनो नागिरदों आरोखि आं दिनै दामानि एन्जरा बिराद उपद्रब जागासिनो दं जोंनाव ओमफ्राय बे एन्जरखौ माफा हमनो थाखाय मा खायदा बाहायनांगौ बे खायदाखौ आं खालामना लाखाबाय आरोखि ओमफ्राय बोरै बानायदों आं नोंथांमोननोबो देखायलांगोन नोंथांमोनहाबो बेखौ इउज खालामनो हागोन भबिष्यतआव मालाबा नोंथांमोनावबो बारा जादोंबा एकदम खामसालिफ्रावनो खिला खिलि जालाङो जा गिदिर खियोना माने सिबनांगौ सुनांगौ बिराद उसुबिदा जाबाय थायो सब समाय ओमफ्राय दिनै आं एसे रागा जोंगानानै बे जिनिसखौ बानायगारदों लोगोफोर नोंसोरनो आं देखायगोन आं मारै बानायदों एबार नायलांदो लोगोफोर आं बानायनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामनायखौ बावनो नाङा लोगोफोर अके होमबा आं देखायलांसै फारि हा लोगोफोर नायदो नैबेनो बुस्थुआ इथा मोननै दं ओमफ्राय नैबे थौथा मोनसे आरो बेखौ ओरैथिं नायोबा बेबायदि नुगोन आरोखि नै बेबायदि नुगोन बेखौ थारमाने बे थौथा ओमफ्राय नैबे इथा मोननैखौ बेजों आं गोरा खासथाबदों आरोखि साजों नायबा नै बिदि आरोखि बेयाव इथा मोननै दं ओमफ्राय बे थौथा बेबायदि नुगोन आरो नै ओमफ्राय बेजों लोगोसे मा नांबावगौ भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा सर्टआनो जागोन बेजों लोगोसे नैबेबायदि गोलाव एसे फिसा गन मोनसे नांगोन आरो ओमफ्राय बेयाव नैबेबायदि माबा दाननाय नांगोन नैबाव हांख्ला नैबे दाननाय नांगोन आरो एसे हांख्ला दानबानो जाबाय नोंसोर ओरै नायोबा नै नुगोन ना नोंसोर नै बेबायदि हांख्ला दाननांगोन बेनिफ्राय नैबेबायदि मोनसे बानायनांगोन आरो नोंसोर आरोबाव मोनसे गोलावनो नुबायना ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयाव सुथिला होनो बर' सुथिग्रा आरोखि बेबायदि मोनसे गोरलै खानानै लाखादो आरोखि बेजों होमबा बे 1 आरो बे 2 मोननै जाबाय ओमफ्राय नैबे मोनसेबाव बे सालाय होनना बुङो आरोखि ओमफ्राय बेयावनो जोंना खामानिया जागोन नैबे जाहैबाय आं दा खासथाबखाबाय आरो बेखौ बेखौ खासथाबखाबाय आङो बे जाहैबाय माबा ना गोराननि खर' थारमाने ना गोरिनि खर'खौ आं बिदि खासथाबदों आरोखि नै नुबायना बिदि खासथाबखाबाय आं गन्द'आ खिन्थु दङ बिलाय ओमफ्राय बारा जिनिस नाङा बे मोनथाम जिनिस ओमफ्राय नैबे मेना बे होसिनगोन आरोखि बुस्थु बेबायदि बानायनांगौ आरो मोजां नायनानै लाखादो लोगोआ नुबायना बेबायदि आरो दा सानाया बोरै सायो बेखौबो आं देखायगोन दसे उनाव देखायगासिनो दं आङो जायगाखौ थि खालामना लाग्रोनो र' मोनसे जायगायाव फैयो खनायाव एकदम खिग्लिंजोबथारबाय एकदम असाइस जाथारबाय जायगायानो खिथानो लाजिथावथावसो जाबाय सानफ्रामबो मोनाबाथाय नों खिफैयो जा लन्दाय खिफैयो बुंनो थाङोबा एन्जर सिखा आरोखि बिराद उसुबिदा मोनामोबो बिरादनो दा ओंखायनो आं दुखु मोननानै बे जिनिसखौ बानायलायनाय जाबाय आरोखि खामानि मावना नायनोसै दा सानायखौ देखायनोसै लोगोफोर दसे थाथ' लोगोफोर सानायखौ देखायनोसै आं एबार माबोरै सायो टेकनिकखौ देखायनोसै आरो गासिबोथ' नुखाजोब्बाय बुस्थुफोरखौ टेकनिकखौ देखायनोसै आं नैबेखौ ओरै थिखोनानै नैबे फार्स्ट नैबे जे दिरुं खायाखै बे फार्स्ट थागोन आरो ओमफ्राय नैबे आं दहाय हांख्ला दानदों होननाया बेखौ ओरै गाहायाव दोननांगोन ओमफ्राय नैबे ओरै मोखांजों दोननांगोन आरो हांख्लाखौ ओरै बे थाथ'बाय मथा मथि दानिया नैबे दिरुं खानाय बे सुथिला आं दहाय होननाया बेखौ लाबाय आरो आं नुबायना बेखौ ओरै खालामगोन नैबेयावबो मोनसे हांख्ला दाननाय दं दे खिथाखाबाय आं नैबे सुथिला खानायनि नैबेयाव नैबे हांख्लाखौ नुखाबायना बे हांख्लाखौ आं दा मा खालामगोन थिग नैबेयाव हांख्लाखौ बसायगोन आरोखि आं नैबेयाव नै ओरै नैबेयाव टि बायदि टि शेप बायदि
ओमफ्राय बेखौ थिक नैबे जायगायाव ओरै होगोन आरोखि ओरै एसे ओरै नुबायना बेबायदि होनानै नैबे जिनिसखौ ओरै सुथेलाखौ ओरै लाबोनानै ओरै नैबे आंबो हांख्ला दानदों होननाया बेयाव ओरै दोनगोन आरो दोननानै दानिया नैबे जे आं दहाय ना सालाय होनना बुंदों ना खानाय बे ना खानायखौ ओरै साजों दोनगोन आं नाखौ ओमफ्राय बै सिङाव आरोखि बै सिङाव आङो जेखुनु जाया मोनसे जायगायाव ओरै हरथ'नानै बबाव थाबथागोन जाखो नैबेयाव होनानै नैबेखौ आं ओरै होबाय आरोखि एखमबा मिलायनो नागिरा मोजाङै मिलायहोनांगौ तो लोगोफोर फाइनालि आं नै सामरबाय बुस्थुखौ नैबेबायदि आरोखि नै बेबायदि बैयाव नैबेबायदिखौ सिथानानै नैबेखौ ओरै बे माबाखौ ओरै लाबोनानै ओमफ्राय नै ओरै नोंसोर नायोबा नै बेबायदि आरोखि मोजां नायबाव नैबे एंगेलजोंबो देखायगोन आङो नै बेलाय नैबे सुथेलाखौ माबायदि लादों नै नुबायना बिदि लाबाय आं दानिया बुस्थुआ खामानि मावहरा आं एसे देखायनोसै गनजों एरनानै एन्जरा फैब्ला मा खालामफैगोन जागोन ना जाया आंबो मिथिया लोगोफोर खिन्थु जानांगौ बायदि मोनदों आरोखि आङो दा नैबे जाहैबाय जोंना गोसोमा माबा आरोखि मा होनोमोनलाय ना गोरान आरोखि बे ना गोरानखौ बियो ओरै माबा जानो नागिरबानो ओरै खालामला फैबा बे ओरै गोलैगोन आरोखि नुबायना होलाय बेयाव फासैबाय आरोखि दखान ओमफ्राय मथा मथि गेरेबथारनांगौ आरोखि बेयो इथा मोननैखौ थिखोनांगौआ थामसा नङा आरोखि थ' आं दा सानसै लोगोफोर थ' हेल' लोगोफोर नै साबाय आङो एकदम जोंनि दरखनायाव आरोखि नै बिदि साबाय आं हरसे दोनगोन आरोखि आं दा नाङोबा दानो देखायगोन नोंथांमोननो हरसे दोनसै ओमफ्राय नाङोबा गाबोन फुङाव नुगोन ओमफ्राय सानायाव मोजाङै सा लोगोफोर दे मारैबा होसिनानै आखाइफोर गेरेबबा आंखौ दा बुंहर मोजाङै सा एकदम माइन्डखौ बिराद थान्दा कन्ट्रल लाखिनानै सा आरो माने गिलिर बुस्थु दंथ' गोजौआव आखाइफोर गेरेबलाबायबा उनाव आंखौ दा हमसै आरो लोगोफोर थ' आसा दं गाबोनसिमाव नांगोन होननानै ओमफ्राय नोंथांमोननो आंनि माबाखौ साक्सेस खालामनो हागोन होननानै बा एन्जर नाङोबा आंनाबो साक्सेस जागोनथ' आंबो आसा दं नांगोन होननानै नायनायसै लोगोफोर बिदिबा गाबोन मा जायो बा नङाबा दाहायनो जुदि नाङोब्ला दाहायनो खिथागोन आं मोजां नायनानै लाखाबावदो खनसे बेबायदि आरोखि हा बै गोसोमानो जाहैबाय माबाया आदारा ना गोरान होमबा लोगोफोर नेथ'नोसै गुड मर्निं लोगोफोर दासो सिखारनो रोंदों एसे गोबावद्राय उन्दुदों ओमफ्राय मैया एन्जर सानाया जोंना नायनांसिगोन नांखोना माखो दा आयु 9थासिम उन्दुफ्लांबाय आं लोगोफोर दिनै जेरावबो थांनो हाया नालाय नायनोसै होमबा लोगोफोर एन्जर नांमारखो ना माखो जोंना साक्सेस जागोन ना माखो साक्सेस जायाखैबाथ' दुखु मोननाय जासिगोन आंबो नायनायसै लोगोफोर दे औ नैबे दर खनायावनो सादोंमोन जों नांखो ना माखो नैबे गोलैनानै दं नङाना तारमाने बुस्थुआ दंना गैया जाखो गोलैला जोब्बाय नै बिदि जाखो एन्जरालाय ओइलाय लोगोफोरा आथिंखौ नुबाय आं नैबे गोसोम गायसिनाय नङा नैबे आरो आं बोखारनानै देखायनोसै दाना नुबाय
माबायदि गेब्लेदों नायदो नै फुरा साक्सेस जामारबाय आरो नै थाम्फै फैलायलायबाय गोबावखाय जिउला जोबखादों नुबायना माबायदि गेरेबदों नै बे गाबनोबो टाइमबो मोनखाया बे बेलाय खि गला जोबखायो नै नुबायना होमबा जोंना आइडिया खामानि होदों थ' लोगोफोर नोंसोरबो मालाबा उपद्रब जायोबा बिदिनो खालामनानै सानायनो हागोन ट्राइ नायनायबानो जाबाय होमबा लोगोफोर आसा खालामो मोजां मोनबाय दा मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौ दाबाव लोगोफोर नुबायना लास्ट देखायबावबाय आं खनसे थ' दोनथ'नोसै लोगोफोर होनबा बिदिबा